जोङो फेक्टरि गलगर गोदान बानायनाय नायफैदों आरो नै दा बियो बेखौ बानायनाया बालाजि ओमफ्राय बे बागाननि मुङा जाबाय जोंलारि आरो दायो जोङो बेयाव नायफैदों नै बिराद गोदोर ओइथिंबो दं ओइथिंबो आरो बैसिमबो दंबावो नै सोरबाफोरा बे गलगरा जाबोला बिलाइ लाबोनोबो हागोन लागोन गासैबो लागोन गासैनिखौबो लागोननो दा बेखौ गलगरखौ बनायगासिनो दङ दा बियो खै मास लागोन खा मिथिया आं नायफैदोंसो दा मालिकआसो बुंगोबासो मिथिगोन बोथोरसे बोथोरनिबो जानो हागौ बोथोरसे जानो हागौ दा जों मिथिया बैसिबो दंबावो नै बिलाइ नानायखौ बबेयाव नागोन बेयाव नागोन ना बेयाव नागोन बेयाव बिलाइ फोरानग्रा ओरै बिसोरो मावग्राफोरा बिसोरो डिब्रुगড় बिसोरो वेल्डिंआवल' खामानि मावो थिंनिया बेलेग धालाया बेलेग बिसोरो वेल्डिंआव मावो बिसोरो सब सावनाया बेलेग बिसोरो डिब्रुगড়नि आपार आसाम दा बिसोरो नै बिसोरो डिब्रुगড়नि बेलेग बेलेग दा आरो बे थिं दोनाया बेलेग मिस्ट्रि आरो सालाय खालामनाया बेलेग मिस्ट्रि बेलेग बेलेग एक्सट्रा दङ जाबाय बेखौ बेयाव मेचिन हारि बहायगोन बेयाव ओरै लालाय ओरै खिथि बेयाव मेचिन हारि बहायगोन बेनिफ्राय बेयाव बियो दायो जाथ'वाखै जास्ट कनस्ट्राक्सनसो जाबाय थादों बिल्डिंखौल'सो बहायबाय थादों मेचिन हारिखौ फिसा बिला लाबोबाय थाबाय लाबोजेनदों आरो बेनिफ्राय आरो दा बिथिं र' मेचिन हारिखौ इयावबो दङ किसुमान मेचिना हायलाय खिथिगोन इसिङाव दङ किसुमान मेचिना इसिङाव बे सिङाव र'लाय नायनो मा दङ नै मेचिन बियो इथिंबो बे माथाय मैला हायग्रा दां बियो दा बियो साब्लाय गोसोमखौ आमेरिकानाव फानहैयोब्ला बेयाव दाम जाफायो बे साब्लाय गोसोमखौ आमेरिकानाव लाङो माने बे जोंनि आसामनिया आमेरिकानावसो फानहैयो आमेरिकानाव फानहैयो फरेनावबो आमेरिकानाव फानहैयो गासैबो गुवाहाटियाव हांग्रोयो रे बिनि माला गुवाहाटियाव हांग्रोयो गुवाहाटियाव कम्पानिफोरा अक्सनाव बेखौ बायना लाङो टाटा कम्पानि रेड लेबेल टि बेफोरो बायना लाङो गुवाहाटिनिफ्राय बेफोर साप्लाया सब अक्सनाव हाङो आं बिदि खोनादों आरो नंगौना नङा मिथिया नंगौ बे जोंनि आसामनिफ्रायबो लाङोना फरेना दा बेफोरखौ बानायबाय हादों जाजोबाखै नै सिङाबो गोथां अक्सनाव हांबारा बोरै इदि खालामो रे बे साप्लाइखौ नोङो बेसेबाङाव बायगोन होनो रे आंहा आं बेखौ 250 बायगोन होनो रे इदि आं बेखौ 300 बायगोन बिदि होनग्रा दङ रे बे बुस्थुआ साप्लाइ गोसोमा 300 सेरसेयाव बुस्थुआ दाम बारा बेयाव माबा माबि मेचिन दिगोन बेयाव खामग्रा मेचिन बेयाव खामलायखौ गोसोम बानायो आरो बेयाव
नै नैलाय बेयाव खुन्था दिंगोन खुन्था बे मा खुन्था बेयाव मा खुन्था दिंगोनखाय मिथिया मा खुन्था गायगोनखाय पाक्कानि जागोन ना लहानि जागोन आंथ' मोजां मिथिया आं दिनैनिफ्राय फार्स्ट सायदों आं दिनैनिफ्रायसो फार्स्ट दा बेयाव मिस्ट्रिफोराबो बर'बो दं हारसाबो दं हारसा ना नेपालि दङ बेयावलाय सासे बैयो बर' आरो सोर सोर बर' दं बेयावलाय है खैजोन बर' नङा बर'फोरा खैजोन दङ आरो हारसाफोरा बिसोर बर'आ सानै दङ दां आं बारा मोजां सिनाया नै सोरखौबा माहानैबा माहानैबा 이 장사래 장사 비유 그래가 그나는 뭐야 피팅 하머래 그치바 오케이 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 नंगौ नंगौ 아르하이 할래라 될래 어 파이팅 빌라이 빌라야 빌라이 그들 미신 दा बियो कलगरा गोदान आरो बियो फेक्टरि गोदान बियो माब्लानिफ्राय खेमसि हागोन बिखौ 김치그 미첼리 김치그 라스 빌라이팅스 하이나 하고 라스 빌라이आव माने दायो मा जुलाइ अक्ट'बर नभेम्बरावसो जाहैनो हागौ आरो आंनि माबा मिथिनायाव अक्ट'बराव जानाय नङा बियो हनै जाहैनोबो हागौ माबा खामजोबनांगोन ना जाहैनोबो हागौसो होनदों आङो जागोन नंगौ दे होमबालाय नंगौ नै एसेबो होनांगोन एसे होला आरो बिथिंजाय मानो होबावनो थिं होगोन वाल होगोनदां थिं दोना होगोन बेयाव थिं दोना होगोन थिं जागोन होगोन बिलाइखौ बेयावबो मेचिन मेचिन बहायगोन थागोन आरो मेचिन हारि अनेक थागोन नै बिराद गोथाव गोथाव नै गुरनानै नैबेयाव माबा माबि बिलाइ दोनो आरो बेयाव बिलाइखौ माबायदि खालामनानै दोनो आंथ' मोजां मिथिला बेयाव बिलाइखौ ओरै दोनसिगोन आरो बेयाव गोथां बिलाइखौ बेयाव दोनगोन आरो ओमफ्राय गोथां बिलाइखौ बेयाव दोननानै मा जायो आं मिथिया आं बेफोरबायदिखौ मावफेराखैना मावफेरनायबाथ' मिथिगौमोन सोरबाफोरा बेयाव बिलाइबो लाबोनो हागोन ओमफ्राय सोरबाफोरा बिलाइ लाबोबाबो लागोन लानायालाय बिलाइखौ सोरबाया बिलाइ लाबोबाला लागोन लाया नै लागोननो नोंथांमोना सोरबाफोरा लोब लाबोनो हागोन आरो दाथ' फुरा कमप्लिटनि जायाखै उनाव जागोन आरो उनाव सोर बिलाइ लाबोयो नै लागोन आरो बे जाबाय जोंलारिनि
फेक्टरि जोंलारिन कलखर दायो आङो बे जोंलारिन कलखरावनो दोङो आङो दिनैनिफ्रायसो फार्स्ट फैदों बेयाव दिनैनिफ्राय फार्स्ट दाखालिबो फैयासैमोन दिनैनिफ्राय लास्ट फैदों आङो दा नै फैलाय आरो बैसिबो दङ नै बैसिबो दङ बैसिबो wow. Ambil. Ayolah, ayo ni.